लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि फार्स्ट ब्लग भिडिअ बरायनाय जाबाय दिनैनि बे भिडिअ नोंथांमोनखौ जाहा माइ गायदो आरोना बेखौ नोंथांमोनखौ दिन्थिगोन अरे कहना क्या चाहते हो बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां दायो फोथाराव मोनफैबाय मैयानो खाजोबना थांबाय माने दा दिनै गायनांगौल'सो रुवानिफोर फैगोन दिनै फुङावनो फैबाय एसे गायनांगौ दं नालाय दिनै दायो नै फोथाराव खोथियाखौ रानना हैनोसै एसे आरो बाबाया फैगोन दा हासार राननो खोथियाफोरखौ मैयानो रोगाजोबना दोनखाबाय नै माने बे मोनसे खान्थाराव दब्लायसे खान्था रानदो आरोना ओमफ्राय दा दं नै जमा रोगाजोबना दोनदो राननाय जायाखै दा बेखौ राननांगोन आरोना लोगोफोर खोथिया राननाया जोब्बाय दा माइ गायनो फैदों नै बिसोर फिसा मानैया माइ गायगोननो माने गायनांगौना गेलेगासिनोसो नै दे गाय आं नोंसोरखौ भिडिअ बानायगोन ना दे गायदो गायदोना फार्स्ट टाइम माइ गायदो लोगो माबायदि जादों नायलाय बुंलाय गायनो जासिगोन लोगोफोर रानि फैबाय खमथार दिनै बिथिं जाबाय आरो खोथिया हासार सारगासिनो बिथिं आदैया गायगासिनो आं गायनोसै आरो माइ गायना मानि मोनदों माइ गायना मोजां मोनदों फिसा मोजां मोनदों ना दे गायग्रोदो नायनोसै गायलाय गायग्रो सान्दुं गोसासो मोजां मोनो आङो दानिया माबा सिगांनि बेसा जाला आवदिं बावदिं जाखाङो मोजां मोनो न माइ गायनो मोजां मोनो आङो आरो सानफ्रोमबो आलि जिङाव दोनो आलि जिङाव न गेजेराव होआनो आङो दे गायदो आयं मोजां गायथारदों नोंनिया हाजिराया आंनिया 150 मावथिनो बायो 150 हा बिदिनो लाय गासै 150 ल' बुरै होनानै 150 ल' होयो आङो गायनो दंफां हानानै बिदि जा आब' गायगासिनो लाजिदों केमेरायाव नुजानो बिथिं जाहायाव आं हायाहाय बिथिं आबै गायदो आबै इदिनो हरगासे मा जानो निमखि फिथा जागोन खामफ्लाय फिथा बुङो बै सावदां निमखिखौ नंगौ नामा नंगौ आयं बेखौ मिथिया दा माइ गायना मादि मोनदों मोजां मोनदों खोथियासो थुवा जादों माथो फिसा नांगौ जादों जागोन लोगोफोर दा आङो माइ गायनाय जागायबाय नालाय जाग्रा लायनोसै बिसोरो जाग्रा नांगौनो हटेलनिफ्राय जाग्राखौ लाना फैबाय नै मा लाबोदों नोंथांमोननि बिथिंनिया केक लाना फैदो ड्राइ केक आरो नै लोगोफोर निमकि नुदों जानो हागौ रायथाव मोनफैबाय दा साखसो बानायगासिनो आइया साहा जाबाथाय आरो लोगोफोर नोंथांमोना दासिम आंनि भिडिअखौ दाबो लाइक खालामाखैबा अननानै लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव बेल आइकन दंना बे बेल आइकनखौ दा माने अरे कहना क्या चाहते हो थुना हो आरो जाहाथे गोदान भिडिअ फैबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ गिबि खेब नुयो खामलाय फिथा गोदाना मादि मोनदों मोजां मोनदों सायाबो गोदै मोजां मोनदों गाइखेर साहा दा होना लाना फैदों नै
मासे बुंदोंमोन आं बिदि फिथाखौ गाहाम मोना जुमाय ना बाथोन नांगौमोन आं नै लाइथुन माहाजोनाव नै साहा फिथासो फैबाय जानांगौ जादो दा दे आबाय नायदि मैया फिथा दाब्लासो फैदो दाउला फिथासो फैदो नामबो मिथिया बे आबौआ जोंनो फिथा फैदो माथाय गोथाव मोनि आरो फिथायाबो लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनिल'मोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा आरो फिन खनसेबाव बुंबावबाय लाइक खालाम आरो मोजां मोनाखैबा डिसलाइक खालाम नोंसिनि आखायावसो आरो